हेल' लोगोफोर, दिनै बे गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैबो बरायनाय थालायबाय। लोगोफोर, दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो DK दैमारि प्रेजेन्स बेनारनिफ्राय दिहुनजानाय गोदानै आबुं मोनसे फैनो गोनां बड' अफिसियेल मिउजिक भिडिअ जाय मिउजिक भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलनि मुङानो जादों आगैलै सना। बे फैनो गोनां बैसागु अफिसियेल मिउजिक भिडिअ गाहायै फावखौ खालामगोन देबजित दैमारि, लोगोसे दैमु बर', मेथाइखौ रोजाबदों धनन्जय बर', लिरिक्सफोरखौ होदों अनिरुद्र बसुमतारी। लोगोफोर, बैसागु बोथोराथ' फैगासिनो नङासै होनबा लोगोफोर। बैसागु बोथोरजों लोगोसे बयबो रंजाफानो लुबैयो। बे मिउजिक भिडिअजोंबो रंजाफानो नोंथांमोना बयबो नेनानै थाथ'लायदो आरो बे मिउजिक भिडिअखौ बयबो नायनो थाखाय नेनानै थाथ'लायदो। बे मिउजिक भिडिअखौ बे मासनि 15 मार्चआवनो DK दैमारि प्रेजेन्स चेनेलनि गेजेरजोंनो रिलिज खालामनानै होसिगोन। नोंथांमोना नायनो थाखाय सोर एक्साइटेड बयबो कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो। बे बैसागु मिउजिक भिडिअआथ' जोबोद मोजां जागोन बायदि मोनदों। मानोना नोंथांमोनाथ' आंनि बे भिडिअनि ससे क्लिप्सआव एसेब्लाबो नुखादों बे भिडिअआ माबायदि जागोन। लोगोफोर, बयबो नायनो थाखाय बे बैसागु मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय नेनानै थाथ'लायदो आरो सोर एक्साइटेड बयबो कमेन्ट्स खालामोब्लानो जाबाय। जेब्ला रिलिज खालामो आं बेनि सायाव गोदान मोनसे नोंथांमोननो आपडेटनि गेजेरजों फोरमायनानै होबावगोन। लोगोफोर, लोगोसे आंनि दासिमनि भिडिअ आपडेटआ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनोब्ला लाइक खालामोब्लानो जाबाय। लोगोसे जुदि चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लाबानो जाबाय, जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो गोदान फैनो गोनां बर' सावथुन आरो एलबामफोरनि भिडिअ आपडेटखौ मोनथिनो हायो।